बे समाव आङो गेजेर जन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आफादनि जानो बरायना लाग्रोबाय। जों दिनै नैबे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जोङो दिनै गेजेर जन दख'रा बर' फरायसा आफाद हिसाबै लानाय जादों। जों दिनै मानि थाखाय लानाय जादों बेखौ जोङो रादाबनि गेजेरजों जों बुंनो सानदों। दिनै जोङो बर' हिसाबै जों दिनै मोनथाम सुक्ति खालामबाय। BSC सुक्ति खालामबाय, BTC सुक्ति खालामबाय, नै दा बिटिआर सुक्ति खालामबाय। नाथाय जों बे मोननै सुक्तियाव जोङो जेबो जोंनि बिटिआरनि बायजोनि बा बिटिसिनि बायजोआव जों जेबो दिनै मोननो हायाखैमोन। दिनै जों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जों दिनै बिटिसिनि बाहेराव बा बिटिआरनि बायजोआव जोङो दिनै बर' कसारि बा काउन्सिल मोनसे जोङो मोननो हाबाय। जोङो दिनै बिटिआरनि बायजोनि बर'फोर हिसाबै जों बिराद गोजोननाय दङ। आरो बे गोजोननायखौ लानानै जों दिनै नैबे बिटिआर एकर्डखौ दिनै बे दुथां सानैसो जोंनि बर' समाजनि बर' हारिखौ थै सोबग्रा सानैसो दुथाङा दिनै बे बिटिआर एकर्डखौ दिनै केस होदों। दिनै बे बिटिआर एकर्डजोंनो जों दिनै बर' हारिनि गांनाय उखैनाय माखासे जोबस्रांनो थांबाय दंमोन। आरो लोगोसे एक्स एनडिएफबिनि जिथु केसफोर दंमोन, बे एकर्डजोंनो दिनै बे केसफ्राबो बोखांजागौमोन, सेफाय जागौमोन। आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि जोंना एडिक्सन सेक्टरावबो दिनै सेपारेट डाइरेक्टर मोननो हाबायमोन। आरो दिनै माखासे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाया बेबो दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै सुस्रांजानायनि मोनसे लामायाव फैदोंमोन। नाथाय दिनै बे सानैसो दुथांफ्रा जेरै खाम्फा बरगयारि, दिनै सानसुमा बसुमतारी, दिनै आरो लोगोसे बुंनो नांगोन दिनै थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि निलनाथ बसुमतारी, बिथाङाबो दिनै जों बिथांमोनखौ दिनै साहित्य सभा हिसाबै जों दिनै पेरेन्ट गार्जेन हिसाबै जों दिनै मानियोमोन। नाथाय बिथांमोना बेफोरबायदि हाबा मावनायखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों दिनै निन्दा खालामदों। आरो बिथांमोना जिथु PIL बिथांमोना गथायदों बा केस होदों, बे केसखौ दिनै उइथ्र' खालामना लाफिननांगौ। जों बेखौ दिनै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ दिनै सोंखारिदों। आरो लोगोसे बे केसखौ दिनै बोखारना लाफिननांगौ होननानै जों दिनै दाबि दैखांदों। दिनैथ' मानसिफ्रा नुना मोनाखै, जायफोर मेगन गोसा मानसि सुबुंफोर बिसोरसो दिनै नुना मोनाखै। दिनै बे बिटिआर एकर्डनि दफाजोंनो गोबांथार दिनै खामानि मावफुंजाबाय। माखासे नोङो दिनै मा होनो दिनै सेपारेट डाइरेक्टर मोनबाय, माखासे गिदिर गिदिर कलेजफोर लुबाय, माखासे आरो गोबांथार खामानि दा प्रसेसआव सोलिबाय थादों। बे प्रसेसआव सोलिबाय थानायखौ बिथांमोना सुखुवाखै। जोंथ' बर' हारिनि थाखाय गेरेमसा हारि दानायाव माखासे बेफोर फिसा मोनसे मोनफा पार्ट, बेफोर पार्टफोरखौ बिथांमोना दिनै सुखुवाखै बे दुथांफ्रा। दिनै बे समाव जिहेतु सेपारेट डाइरेक्टर मोनदोंबाबो बेयाव बाजेट गैया, बे हिसाबै बर'नि जेबो खामानि मावनो हायाखै। दा बेनो बर'नि सोलोंथाइनि सायाव गोबां जेंना फैदों, बेनि सायाव मा फोरमायगोन? गोजौनि दैदेनगिरिफोरा फोरमायबाय थादों, बेफोरो प्रसेस मोनसे सोलिबाय थादों। बाजेट सेसन हमनो थाखाय बिथांमोना सावरायबाय थादों, भारत सरकारजों सावरायबाय थादों, हिमन्त बिश्व शर्मा सावरायबाय थादों। बे साननैसोनि गेजेराव जाफुंगोन होननानै बिथांमोनाबो खोथा होबाय थादों जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा। नोंथांमोना जिथु बिटिआर सुक्तिखौ आरो मोजाङै दाफुंजानो थाखाय माबायदि हाबाफारि लागोन? आरो दिनै बड'लेण्ड जिहेतु बर'नो नांगौ, दासिमबो बर' रायजो राजाफ्रा बर' फरायसा आफादनि आसायाव दङ जे बड'लेण्ड सोमावसारनायखौ लाबोफिनगोन। बेबायदिब्ला जोङो माब्ला बड'लेण्ड सोमावसारनायखौ आगान सुरफिननो हागोन होनना सानो? जेब्ला जोंनि जा बिटिआर एकर्डआव जिखिनि क्लजफोर दङ, बे क्लजफोरा जेब्ला सुफुंजाया, अब्लानो जोङो जेब्ला सुफुंनानै होआ भारत सरकार, आसाम सरकारा, अब्लानो जोङो जोंनि जांख्रिथायखौ बा जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय जोङो आन्दलनाव ओंखारफिनदों। बेसे समसिम नेबावगोन होनना सानो नोंथांमोना? बेसे समसिम माने जोंनि जा गोजौनि दैदेनगिरिफोर बुंनाय बायदिब्ला जोङो जेसेबां हायो जों मावलांबाय थागोन। जों समखौ नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जों आन्दलनखौ जों खालामफिनगोन होननानै जोङो जोंनि सिगाङाव बुंथिदों। लोगोसे जोंबो नैबे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननि सिगाङाव जोंबो बेखौनो बुंगोन दे जोङो समजों लोगोसे गोरोबफानानै जोङो गासिबो आफादफ्रा जों खामानि मावलांगोन। लोगोसे जोंनि जा मोन्थाय, बेखौ मोन्थायखौ जुदि होआब्ला, मावफुंना जुदि होआब्ला जोङो फिन जों राजा लामायाव जों ओंखारफिनगोन होननानै जोङो बुंथिदों। दिनै बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादाल' बर' हारिनि थाखाय माबा मोजां सिन्था खालामदों होनना सानो नामा नोंथांमोना? जों दुलाराय बर' फरायसा आफादाल' जों मोजां सिन्था खालामदों होनना जों साना। जों जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, गासैबो बे बर' हारिनि सिन्था सरसा बा बर' हारिखौ फोथांना लाखिनाय गासिबो सिन्था सरसा मोजां गासिबो आफादफ्रानो खालामजोबदों। दिनैनि जिहेतु हाबाफारियाव मा आफादा नोंथांमोनजों जोगदान दं? जोंथ' दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों दिनै बेहाय ओंखारथिदों। लोगोसे सिङाव मरेल सापर्टफोर गोबांथार आफादफोर थाबाय, दिनै नुजाथिनो हायाखै। दिनै मरेल सापर्ट हिसाबै गोबांथार आफाद दं, जेरै XNDP थाबाय, जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद थाबाय, माखासे आफादफोर दंबावो। दिनै जोङो फ्रन्टआव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों दिनै बे नुजाथिनानै जोङो दिनै मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जों दिनै बे लानाय जादों आरो।